हेल' लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआव आङो नोंथांमोनजों बेखौनो सावरायगोन जे कपिराइट स्ट्राइक। अके, कपिराइट स्ट्राइकआ मा, मानि थाखाय कपिराइट स्ट्राइक जायो आरो कपिराइट स्ट्राइक फैयोब्ला मा जायो, नोंथांनि चेनेला मनिटाइज जादों ना जायाखै, ना जाहांहां, ना जासिगोन, अके, ना जाखांबाय, बिनि उनाव कपिराइट स्ट्राइक फैयोब्ला मा मा एक्सन लानांगोन आरो बियो मानि थाखाय फैयो आरो बियो थायोब्ला मा जायो, चेनेला मा एफेक्ट जायो, बेफोरनि डिटेल्स आङो दिनैनि माबायाव सावरायगोन दिनैनि बे भिडिअआव आरो सलिउसनखौबो खिन्थागोन जे कपिराइट स्ट्राइक फैयोब्ला बेखौ माबोरैहाय रिमुभ खालामनांगौ बा नोंथाङा मा खालामनांगोन जे नोंथांनि चेनेला जेबो एफेक्ट जानाय नङा। अके लोगोफोर, आरो कपिराइट क्लेम होननायनि मोनसे आङो भिडिअ बानायखादों। बे कपिराइट क्लेमा मानि थाखाय फैयो आरो कपिराइट क्लेम जायोब्ला मा जायो, अके, नोंथांनि चेनेलाव मा एफेक्ट जायो आरो कपिराइट क्लेमजों बिनि डिटेल्सनि भिडिअ आं मोनसे भिडिअ बानायखाबाय। बेनिखायनो आं पार्ट पार्ट मोनसे मोनसे भिडिअ लाबोनाय जादों। खेबसेनो कपिराइट क्लेम, स्ट्राइक बा कमिउनिटि गाइडलाइन्सनि भिडिअ लाबोयोबा एसे बेले बेजे जायो बुजिनोबो, बेनिखायनो आङो एक्सट्रा एक्सट्रा भिडिअ बानायनानै लाबोनानै नोंथांमोननो दिन्थिदों। कपिराइट क्लेमनि भिडिअखौ जुदि नोंथांनि चेनेलाव कपिराइट क्लेम जादों एबा जाबाय थायो, अब्ला मा खालामनांगोन आरो बिनिफ्राय बोरै रेहाय मोनगोन नोंथाङा आरो मानि थाखाय बे कपिराइट क्लेम फैदों, बिनि डिटेल्सनि भिडिअ नायनो थाखाय आंनि डिसक्रिपसनाव लिंक दं आरो बहाबा आइ बटनावबो मोनगोन आरो इन स्क्रिनावबो नोंथाङा मोनगोन। अके, अब्ला आं दा सावरायनोसै कपिराइट स्ट्राइक। कपिराइट स्ट्राइक फैयोब्ला बेफोरबायदि सिम्बल नुजायो, जाय माने कपिराइट स्ट्राइक माने नोंथाङा सोरनिबा कन्टेन्टखौ नोंथाङा इउस खालामदों। कपिराइट स्ट्राइकआ मानि थाखाय जायो, आं बेखौ सिगां नोंथांमोननो एसे फंनैसो डिटेल्स खिन्थाग्रोनि। जाय भिडिअखौ नोंथाङा नोंथांनि चेनेलाव आपल'ड खालामदों, बे भिडिअआ नोंथांनि अन माने नोंथांनि अरिजिनेल कन्टेन्ट नंगौना नङा? जुदि नङा, गुबुननि संस, टि सिरिज बा बहाबा मोनसे फिसा क्लिप नोंथाङा बे नोंथांनि भिडिअआव बाहायदों, अके, जुदि नोंथाङा जुदि बाहायाखैबा फेक कपिराइट स्ट्राइक होननाय थायो। जुदि नोंथाङा रियेल नोंथांनि अरिजिनेल कन्टेन्ट, नोंथाङा जेबो बेयाव गुबुननिफ्राय जेबो मोनसेबो नोंथाङा इउस खालामाखै, अब्ला अभियासलि नोंथाङा बे कपिराइटजों जेबो प्रब्लेम गैया। नोंथाङा एपिएल खालामनांगौ, एपिएल खालामनायनि अपसन दङ। बेयाव एपिएल खालामनायनि उनाव इउटुबा रिसार्च खालामगोन, बिनि उनाव नोंथांनि कपिराइट क्लेमखौ बिसोरो बोखारगोन। आरो जुदि नोंथाङा नोंथांनि गुबुना नोंखौ कपिराइट स्ट्राइक होबाय, अके, आंनि कन्टेन्ट आङो बाहायदों, आं शुट खालामदों भिडिअखौ, बाट आंनि भिडिअखौ आंनाव पारमिसन लायालासिनो नोङो नोंथांनि भिडिअआव आंनि भिडिअखौ डाउनलड खालामनानै आपल'ड खालामदों, अब्ला अनारा सोर? आंसोमोन ना? नों आंनो क्रेडिट होदों ना मा होदों ना आंनाव रिकुवेस्ट खालामहरदों? बिनि थाखायनो आं नोंथांखौ आंनि एक्सन लानाय जागोन। बिनि थाखायनो बियो बेखौ जोङो मानिया, माने अनारा मानिया, बिनि थाखायनो जोङो कपिराइट स्ट्राइक हरो। आरो फार्स्ट कपिराइट स्ट्राइक हरोब्ला नोंथांनाव नोंथांनि भिडिअखौ टेक डाउन खालामो इउटुबा, माने रिमुभ खालामो, नोंथांनि भिडिअखौ खोमोरो। अके, आरो नोंथांनाव स्ट्राइकआ थाबाय थागोन आरोखि, बेफोरबायदि जागोन, नोंथाङा बे भिडिअखौ प्लेबो खालामनो हाया। अके, सलिउसनफोरखौ आं खिन्थालांगोन आरोबाव मा मा खालामनांगौ। बेयाव दङ, नोंथाङा नुगोन, कपिराइट स्ट्राइक फैयोब्ला बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। क्रम ब्राउजाराव थांनानै डेस्कटप साइट मुडआव अपेन खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि नोंथांनि भिडिअनि सोमोन्दै बेयाव फैगोन, कपिराइट स्ट्राइकनि सोमोन्दै बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। जानो हागौ नोंथांनाव दङ कपिराइट स्ट्राइक बा गैयाबो जानो हागौ। बायसान्स जुदि कपिराइट स्ट्राइक जायोब्ला मा खालामनांगोन आरो कपिराइट स्ट्राइकनिफ्राय बोरै बासिनांगोन, आंनि बे खोथाखौ नोंथांमोना फंनैसो गोसोआव लालांबाय थाबानो जाबाय। कपिराइट स्ट्राइकआ माने आं बेखौनो बुंखाबाय जे गुबुननि कन्टेन्ट, गुबुननि मेथाइ, गुबुननि संस, क्लिप्स बा गुबुननि मोनसे बानायनाय बुस्थु, बेखौ नोंथाङा बिना पारमिसनाव डाउनलड खालामलाबायनानै गावनि चेनेलाव होदों टिआरपि मोननो थाखाय बा साबस्क्राइबार मोननो थाखाय बा माबा मोनसे मोननो थाखाय, अब्ला कपिराइट स्ट्राइकआ माने लोगो लोगो होथ'वाब्लाबो जेब्ला नोंथांनि चेनेला मनिटाइज जाहां जाहां, बे समावसो नोंथांनाव कपिराइट स्ट्राइक फैगोन। आरो कपिराइट स्ट्राइक फैयोब्ला नोंथांनि चेनेला मनिटाइज जानाय नङा। आरो मनिटाइज जानायनि उनाव फैयोब्ला नोंथांनि भिडिअआ, बे जि भिडिअआव कपिराइट स्ट्राइक फैदों, बे भिडिअआ इउटुबनिफ्राय रिमुभ जालांगोन आरो नोंथांनाव कपिराइट स्ट्राइकआ थाबाय थागोन। आरो बेयाव बुंदों कपिराइट स्ट्राइक वान, कपिराइट स्ट्राइक जेनेबा फैदोंब्ला बेयाव बुंदों, "A copyright owner ask us to take down your video because they believe it contains material that violates that copyright as a result." माने जाय अनार बेयो इउटुबखौ माने टेक डाउन खालामनो थाखाय रिकुवेस्ट खालामहरबाय नालाय, इउटुबा नोंखौ नोंनि भिडिअखौ, बैनि भिडिअखौ टेक डाउन खालामसिगोन, नोंथांनि चेनेलाव बे भिडिअखौ नुनाय नंला। ओमफ्राय "Your video was remove from YouTube." अके, इउटुबा नोंनि भिडिअखौ रिमुभ खालामगोन। "Your channel receive a strike", but नोंथांनाव स्ट्राइक माबा स्ट्राइकआ थाबाय थागोन आरो। ओमफ्राय बेयाव मेन खोथाया, मेन जोंहा मेन खोथाया जाहैबाय, "If you get three copyright strike, your account, okay, will be subject to demonetization." Okay, नोंथाङा जुदि मोनथाम कपिराइट फैदों, मोनथाम जुदि कपिराइट फैबाय, मोनसे नङा, मोनसेयाव मोनसे नङा, मोननै नङा, मोनथाम कन्टिनिउ जुदि कपिराइट स्ट्राइक जुदि नोंथाङा भिडिअआव होबाय, माने सरि, नोंथाङा आपल'ड खालामबाय, नोंथाङा कपिराइट स्ट्राइक मोनथाम मोनबाय, अब्ला नोंथांनि चेनेला माने इउटुबाव जायगा गैला आरोखि, माने टारमिनेट खालामसिगोन, माने नोंथांनि चेनेलखौ रेजेक्ट खालामसिगोन आरो नोंथांनि चेनेला जेबो खामानि होनाय नंला। अके, बिनिखायनो जोङो गुबुननि कन्टेन्टखौ बाहायनाङा आरोखि। आरो माखासे डिटेल्स मिथिनो लुगैदोंबा "लार्न मर एबाउट कपिराइट स्ट्राइकआव नोंथाङा क्लिक खालामनानै नोंथाङा बिनि डिटेल्सखौ मिथिजोबनो हायो। ओमफ्राय दों दा जोङो कपिराइट स्ट्राइक फैयोब्ला मा खालामनांगोन, बेयाव इउटुबा लिरखादों, "What you can do" होनना बुंदों। Do nothing, नोंथाङा जेबो खालामनाङा। बियो अट'मेटिकलि 90 डेजनि गेजेराव बे कपिराइट स्ट्राइकआ माबागोन आरो गोखारगोन आरोखि। अके, कपिराइट स्ट्राइकआ माने नोंथांनाव थानाय नङा आरोखि 90 डेजनि गेजेराव। 90 डेजनि गेजेराव कपिराइट स्ट्राइकआ अट'मेटिकलि नोंथांनिफ्राय बाहार जानांगोन आरो नोंथांनि चेनेलनिफ्राय। नों जुदि 90 डेजनि गेजेराव नोंथाङा आरो कन्टिनिउ मोननै मोनथाम जुदि स्ट्राइक लाबोयो, अब्ला नोंथांनि चेनेला रेजेक्ट जालांगोन आरोखि। ओमफ्राय जा जोङो कपिराइट स्ट्राइकखौ जोङो मानि थाखाय रिमुभ खालामो होनना बुङोब्ला, गोबाङानो कुइसन सोङो, आंनाव कपिराइट स्ट्राइक फैदों, आं कपिराइट स्ट्राइकखौ रिमुभ खालामनो हागोन, बोरै रिमुभ खालामनो होननानै। रिमुभ खालामनो माने नोंथाङा भिडिअखौ रिमुभ खालामनो हागौ, बाट नोंथांनि कपिराइट स्ट्राइकआ थाबायानो थागोन। बेनिखायनो जोङो भिडिअखौ रिमुभ खालामनाङा। जुदि नोंथाङा कमप्रमाइस खालामनो हायो आरोखि। बेयाव बुंदों "रिकुवेस्ट रिट्रेक्सन", माने नैबे गाहायाव दंना सेलेक्ट एक्सनाव, बेयाव क्लिक खालामबानो नोंथाङा रिकुवेस्ट रिट्रेक्सन, नोंथाङा माने कमप्रमाइस खालामलायनो हायो। मोनसे इमेल फैगोन, इमेल बिथांनि जाय अनार बिनि इमेल होगोन। इमेलाव नोंथाङा रिकुवेस्ट खालामहरनो हायो लिरनानै। इमेलाव बेखौ कपि खालामनानै, बिनि इमेलखौ कपि खालामनानै गावनि इमेलाव लांनानै बेनाव टाइप खालामनानै बिथांजों माने कमप्रमाइस खालामलायनो हायो। सार, ओरै थोरै ओरै थोरै, आं ओरै थोरै खालामदो, आंखौ निमाहा होदो, आङो बे भिडिअखौ दोननो, बेफोरबायदि माने मोनसे कमप्रमाइस खालामलायनाय। बाट अनारा नोंथांनि बिदि कमप्रमाइस खालामनायखौ मानिया बा मानियोबो जानो हागौ। नोंथाङा ट्राइबो खालामनो हागौ जुदि नोंथांनाव स्ट्राइक दङ। अके, ओमफ्राय साबमिट काउन्टार नटिफिकेसन। काउन्टार नटिफिकेसनाव नोंथाङा साबमिट खालामनांगोन फर्म, मोनसे फर्म मोनगोन। बेयाव नोंथाङा नोंथांनि डिटेल्स होनांगोन जे आंनाव ओरै थोरै ओरै थोरै कपिराइट स्ट्राइक फैदों, बेफोरबायदि माने मोनसे रिकुवेस्ट नोंथाङा इउटुबनोबो एपिल खालामहरनो हायो आरोखि। बाट नोंथाङा जुदि नोंथांनि अरिजिनेल कन्टेन्ट नङाब्लासो, माने बारा इसिबां नङा, माने इसिबां रिस्क नङा, माने आं बिनिफ्राय आं इसिबांबो लायाखै, माने ससेल' फिसाल' ओरैनो, बिनि थाखाय आं एथ' भिउस मोननाय, एथ' साबस्क्राइबार मोननाय, एथ' माने मोजां आर्निं जानाय भिडिअखौ, मनिटाइज जानायब्रा आरो मनिटाइज जानायफोरनिखौ होनदां, जुदि मोजाङै आर्निं जादोंब्ला नोंथाङा बेखौ भिडिअखौ रिमुभ खालामबायब्ला, नोंथांनि रिमुभखौ रिमुभ खालामबायबा नोंथांनि भिडिअखौ इउटुबा, अब्ला नोंथाङा बेफोरबायदि एपिल खालामहरनो हायो इउटुबजों आरो नोंथाङा बैजों खनसे कमप्रमाइस खालामनो हायो। आदारवाइस नोंथाङा 90 डेज नेनांगोन। अके, नोंथाङा जेबो खालामनाङा, भिडिअखौबो रिमुभ खालामनाङा, जेबो प्रब्लेम नङा। बाट मनिटाइज जानायनि सिगां जुदि कपिराइट स्ट्राइक फैयोब्ला नोंथाङा मास 3 नेनांगोन। बेखौ अट'मेटिकलि बे कपिराइट स्ट्राइकखौ नोंथाङा मा खालामनांगोन? बेखौ अट'मेटिकलि कपिराइट स्ट्राइकखौ थांहोग्रोनांगोन। मास 3नि उनाव बियो हारसिंनो कपिराइट स्ट्राइकआ थांखायो। दानिया नोंथाङा जुदि कपिराइट स्ट्राइकखौ जुदि गिदोंब्ला, जुदि माबा मोनसे इफेक्ट जागोन होनना सानदोंब्ला, एफेक्टआ मोनथाम कपिराइट कन्टिनिउ मास 3, 90 डेज, मास 3नि गेजेराव कन्टिनिउ मोनथाम कपिराइट फैयोब्ला नोंथांनि चेनेला माने बिराद माने गैखाला आरो, माने नोंथाङा नोंथांनि चेनेलखौ रिमुभ खालामसिगोन आरो टारमिनेट खालामसिगोन आरो अल चेनेलखौनो। बेनिखायनो जों मा खालामनांगोन? मास 3 नेदो। मास 3 नेनानै नोंथाङा गोसो बायदि भिडिअ बानायबाय थादो, मोजां मोजां गावनि अरिजिनेल कन्टेन्ट गोसो बायदि बानायबाय था, बानायबाय था। मास 3नि गेजेराव बे अट'मेटिकलि रिमुभ जाखागोन कपिराइट स्ट्राइकआ। अके, ओमफ्राय मास 3नि गेजेरावबो जुदि नोङो आरो गुबुन कपिराइट स्ट्राइक, बेखौ माने बिराद ध्यान होनांगोन नोंथाङा। बेखौ गोसोआव ला जे मास 3नि गेजेराव बे अट'मेटिकलि थांखागोन होननानै। बे मास 3नि गेजेराव आरो नोङो नोंथाङा कपिराइट स्ट्राइकनि मोनसे भिडिअ गुबुननि बेफोरबायदि स्ट्राइक मोनोब्लाथाय नोंथाङा बिराद रिस्कि आरो। बेनिखायनो जोङो कपिराइट स्ट्राइक फैयोब्ला जों मा खालामनांगोन? 90 डेज नेनांगोन, बे अट'मेटिकलि कपिराइट स्ट्राइकआ रिमुभ। जालांगोन आरोखि। आरो नोंथांखौ खिन्थाखाबाय आं कपिराइट स्ट्राइकआ मानि थाखाय फैयो। आरो कन्टिनिउ मोनथाम कपिराइट स्ट्राइक फैयोब्लाथाय नोंथांनि चेनेला इउटुबनिफ्राय रिमुभ जालांगोन। अके लोगोफोर, एसेबाबो नोंथाङा बुजिबाय जानो हागौ कपिराइट स्ट्राइकआ मा आरो मानि थाखाय कपिराइट स्ट्राइक फैयो आरो कपिराइट स्ट्राइक फैबा मा खालामनांगौ। जों भिडिअखौ रिमुभ खालामनाङा, जोङो 90 डेज नेनांगोन। 90 डेजनि उनाव बे अट'मेटिकलि रिमुभ जालांगोन। अके लोगोफोर, एसेबाबो बुजि मोनबाय जानांगौ। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै, साबस्क्राइब खालामाखैबा बेलनि अल नटिफिकेसन अन खालामनानै दोनदो। बेफोरबायदि इनफरमेटिभ आं गोदान गोदान आपडेट, गोदान गोदान भिडिअ आं लानानै फैबाय थागोन। अके लोगोफोर, अब्ला भिडिअ बेखिनियावनो। लोगो मोनगोन next video. Tata, bye bye and take care.